लोगोफोर बयनिसिमबो गुड मर्निं गोलैनायसो बिदि हमहरलायलायनो ने सेसका स' लोगोफोर जोङो दिनै बङाइ थाङो ओंखारदों बङाइ फारसे थांगासिनो दङ नोंथांमोनाबो नायनो गोसोब्ला नायलांबाय थानो हागोन जोंजों लोगोसे जोङो मा खामानियाव थाङो ओमफ्राय राइडार जागासिनो बिथाङा ओमफ्राय आंथ' ओरैनो बडिगार्ड बायदि थांफानोसै जिखुनु माइ थांनायनि नोंथांमोनाखौथ' एसे थामनेल आरो टाइटेलाव नायनानैबो थिखाबाय जानांगौ सब्रखौसो माबायदि खोनागौ बुंनो हाले आरो आङो ना स' लोगोफोर मोनफैबाय नै लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि लामाया अबस्थाया आयो थैखागोन जोंनि आइलेण्डआव दासिमबो बेबायदिखौ नै कैसा रास्ता है यार टाउननि ड्राइभारफोरा थैनोबो रोङाय नालाय माखासे बहाय सालायनो नै अब्ला जोङो दालां फारसे आवगायनोसै बिहरदों नालाय बेखौ लालांग्रोनोसै आरोना डाइरेक्ट ओमफ्राय जोङो दसे बहाबनानै डाइरेक्ट बङाइ थांनोसै माने बेंटल बाजारखौबो गोबावखासोमोन आं नुया दिनैहाय माने नुलांसिगोन आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बेंटल बाजारा माबायदि डाइरेक्ट जोङो मैगं माबा मा होनो बेगर फानग्रायावहाय थांगोन आरोना रनेने थरा माइ मोनथिया आं खिन्थु हाय होनाबा सेंग्राफोरा ओरैबा मा मार्केट ओरै बाल्टिं बुल्टिं भारा बर्तन बेजोंनो जागोन खोमा नङालाय ओरै बोरैथो फैखो नोंलाय थ' नै बेजोंहाय गिदिङोसैनो लोगोफोर एसे नायलांदो बेंटल बाजारखौहाय एसे देखायनोसै गोलैगोन दै बोराया राइडार जादों आरोना आङो केमेरा दैबाय आरो भिडिअआ गोलावथार जासिगोन खिन्थु नायनो मोजां मोनो मोना बे नोंसिनि सायावसै ओरै हाबफैबाय नै जों दायो सोरबा नोगो केमेरा लाजिग्रा थाखायो ओमफ्राय ओरैहाय मालामाल गोजा नै ओरैहाय गासिनोबो बाल्टिं बुल्टिंनि मा मैगं बिगुर मोनो मोनथिया खिन्थु आइ भिन्दि नाङा होनदोंद्रा जिंखाफोर लाना बोरैबासो होनदों लाम्बा वाला चाहिए बोला गोलावसो होनदों होमबालाय मा बिदं लागासिनोमोन बेखौ लाबाय ओमफ्राय डाइरेक्ट बङाइ थाङोसै आरोना लोगोफोर बेलाय मा बिगुर जुखाम बे जुखामनो नै बेलाय मा क्या नार्जी खाता है ओए है दुनिया है ना ये बारे किमान लाभ पाय हा किमान এনেকা অসমীয়া নাজানে रे हा बेंटल बाजारखौ एसे देखायलांनोसै आङो माने फैनाय हिसाबैहाय आंबो गोबावसै नालाय फैद' बोराया गयसो जाबावगोननो गय दखान ओरै नायलाङो नै जोंहाय गाजेन गस्ला दखानफोर गोजा आरोना
आं हाबलांलायले नामाथाय देखायहरनोसैलां ओरै गस्ला दखान फिलाबनो ओमफ्राय नै ओरैबो गस्ला दखानानो गासिनोबो ओमफ्राय नै ओरैहाय कम्बल मुसारि ओमफ्राय बैजों मा माथाय मिन्थिथ'लाय आं सेन्देल दखानमोन आरो माने टाइमा एसे सर्टकाट नालाय लोगोफोर जों एल' एला हाबनो सोलाबलाय डाइरेक्ट बङाइ थांनांगौ ओमफ्राय बङाइनि एसे ब्लग लालांसै नोंथांमोना बिदिनो नायलांबाय थानो आवगायलांदिनि बङाइ फारसे आवगायफिननोसै लोगोफोर